जोंनि सिक्सिडिल एरियायाव एबा बड'लेण्डआव गोबां फुटबल प्लेयार दङ, नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनो हानाय फुटबल प्लेयारफोर दङ, नाथाय बिथांमोना जेरैबायदि खाबु मोननांगौ गोबाङानो गोबां समाव मोना। दा जायफ्रा एफा एनै गेलेनो खाबु मोनदों बिथांमोना मोजां गेलेनानै इन्डियान अइलआव, आसाम पुलिसाव, सिटि पुलिसाव, रेलवेआव, गुबुन गुबुन जायगायाव दिनै बिथांमोना केरियार एबा जब साखरि मोननो हादों। दा बिनि अनगायै जोंनि ओनसोलखौ मुलुगाव मुंदांखा खालामनो थाखाय आरो जोंनि ओनसोलनि जिखिनि टेलेन्टेड जोंहा इयुथफोर दङ बिथांमोनखौ मोजां स्कप होनो थाखाय जोङो फुटबलखौ देग्लाय बोसोरनिफ्राय बड'लेण्डनि मोनसे फुटबल अफिसियेल मोनसे टुर्नामेन्ट हिसाबै जोङो लांनो सानदों। आरो बिनिखायनो फार्स्ट स्टेप हिसाबै सिक्सिडिलफ्रा जिहेतु नेशनेल इन्टारनेशनेल जेरावबो बाहागो लानो मोना, नंखायनो मोनसे जोङो गोदान प्लेटफर्म मोनसे बानायदों, ISPL इन्टार सिक्सिडिल प्रिमियार लिग। आरो बेवहाय 10टा सिक्सिडिल काउन्सिलनि टिमा फैगोन, दा बिथांमोना बेवहाय गेलेगोन। देग्लाय बोसोरा जास्ट बिगिनिं, जोङो नायगोन बेवहाय बेयो बेसेबां मोजां जोंनि जि अबजेक्टिभ, जोंनि इउनिटि इन्टिग्रिटि, बेखौ जों बेसेबांहाय लाबोनो हायो। खारन बयबो सिक्सिडिला गोबां जेंनायाव थायो, बिथांमोना गावबा गावनि जेंनाखौ बुंनो हाया। बेनिखायनो जोङो बे प्रग्रामनि गेजेरजों जोंनि इउनिटि इन्टिग्रिटिखौ लाबोनो सानदों। आरो देग्लाय बोसोरनि उनावनो जों प्लेनिं खालामदों जे बड'लेण्डनिफ्राय जोङो अफिसियेलि फुटबलनि थाखाय माखासे प्रग्राम लागोन। गंबा एकाडेमि जोङो गायसननो थाखाय प्लेनिं खालामनाय जादों। आरो फैगौ बोसोरनिफ्राय जोङो माखासे प्लेयारफोरखौ जोङो आर्जेन्टिना, ब्राजिल, गुबुन गुबुन हादोरफ्राव ट्रेनिंनि थाखाय जोङो कचिंनि थाखाय हगार हरनो सानदों। जोङो लागोन, नाथाय फार्स्ट प्रायरिटियाव जों फुटबलखौ लाग्रोदों। फुटबलनि उनाव गुबुन गुबुन एथलेटिक्स एबा गुबुन गुबुन गेमखौ लानाय जागोन। फार्स्ट इन्टार प्रिमियार खुंनायनि जाहोना नैबे नामा जे IOC इन्डियान अलिम्पिक एस'सिएसन बेनिजों एफिलिएटेड लानानै अलिम्पिक एस'सिएसनाव बिथांमोना दासिम होनो नागिराखै, नाथाय जोंखौ बुंदों जे बिथांमोना गेमखौ गेलेनो हागोन, नाथाय जि सार्टिफिकेट बायदिसिना बेखौ स्टेटनिफ्राय लानांगोन, बेबायदि स्ट्राक्चार दङ। दा जों नाजाबाय थादों जे जोङो बड'लेण्ड अलिम्पिक जों खालामनो हायो नामा। दा नेक्स्ट बोसोरसिम जों जुदि खालामनो हायोब्ला अब्ला जोंनि माखासे गुबुन गुबुन इभेन्ट्सफोरखौबो जोङो एसे स्ट्रं खालामनो हागोन होननानै आं सानदों। दासिम माखासे इन्टारनेशनेल नेशनेल प्लेयारफ्रा दासिमबो जेबो मुखुब जानो हायाखै, बिथांमोननि थाखाय बिटिआरनिफ्राय माबाफोर लासै लासै जालांनो हागोन। जोङो माखासे पलिसि जोङो लागासिनो दङ स्पर्ट्सनि सायाव, जोंनि पलिसिनि गेजेरजों जों हागोन। नाथाय गोबां प्लेयारफोरा मा होनो, जोङो गेलेनांगौब्ला जोंनियाव जिखिनि साख्रि बाख्रि मोनो बेयो जोबोद लिमिटेड, थार्ड ग्रेड 4 ग्रेडनि साख्रि मोनो, बेनिख्रुइ मोजां साख्रि मोना। दा बिनि गेजेरावनो जिखिनिखौ जों एकमडेट खालामनांगौ बेखौ जों खालामगोन मोनसे रिजार्भेसन खथा बानायनानै। नाथाय अलरेडि जायफ्रा मोजां गेलेग्रा बिथांमोना गुबुन गुबुन जबाव एंगेज जागासिनो दङ। रायजोफोरनि थाखाय मा खावलायगोन? आङो रायजो राजाफोरखौ खावलायो जे देग्लाय बोसोराव जोङो स्पर्ट्सआव जोबोद गोसो होनाय नुदों रायजो राजाफोरखौ, बयखौबो। आरो बेबायदिनो बड'लेण्ड ओनसोला दिनै सान्थि जानायनि उनाव जोङो सोलोंथाइ, जोंनि स्पर्ट्स, जोंनि कालचार, जोंनि इक'नमि जेरावबो जों गोसो होनांगोन। अब्लासो जोङो बुहुमाव मोनसे गोथां हारि आरो जौगासार हारि महरै थांना थानो हागोन। गावनि थामोनथानि थाखाय, गावनि राजखान्थि अधिकारनि थाखाय जों गोबाव बोसोर सोमावसारबाय। दा हारिखौ दानो थाखाय आरो हारिखौ जौगाहोनो थाखाय माखासे हाबाफारि लानायाव बयबो बाहागो लानो थाखाय आं खावलायो।